गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थिया गायसनबाय। फैगौ 2024 इं मायथाइनि 2, 3 आरो 4 फेब्रुवारियाव जानो गोनां गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाइ आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माया 1 नं सान्तिपुर गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। मख'जाथावदि जानो गोनां जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन बसुमतारीनि आखाइजों दिनै गायसननाय जायो आरो बेजों लोगोसे बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ बेखेवना होयो गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मनिन्द्र नार्जारिया। गुबुन फारसेथिं दिनैनि बे गोथार हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरिफोर फारियै लीलाधर बर', अमृत मासि दैमारि, जैलेन बसुमतारी, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार बसुमतारी, मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कुमुद बर', बानजाय आफादनि रां लाथुमगिरि फुकन बर', धेकियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि रनेस्वर दैमारिमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो मोजां हामलायगिरि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंहा फैबाय थानाय जोङो सनाथि मायथाइ खुंनो लादों। जोङो फेब्रुवारि दाननि जोंहा 2, 3, 4 अक्ट'आव बिनि थाखायनो जोङो दिनै जोंनि बे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बिबानगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानै जोङो दिनै गिबि लाइ खुन्था गायसनदों। बे लाइ खुन्था गायसननायजों लोगोसे जोंनि गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि गासिबो बिबानगिरि बिथांमोनहा जोंजों सहयोग होदों आरो बिनि लोगो लोगोनो जों फैबाय थानाय जोंनि गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादा बे जोङो 50 बोसोराव जोङो मा खामानि मावखो आरो दासिमबो आथिखालाव मावनानै थानाय जोंनि जा सुबुं बिथांमोनखौ जों मान बरायनो सानदों आरो जायफोर रुंसारि जालांबाय बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरखौ जोङो बे बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो जोङो मान बरायनो सानदों आरो मोनसे जोंहा नेरसोन हिसाबै जोङो बे फैबाय थानाय सनाथि मायथाइनि फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो मोनसे नेरसोन हिसाबै जोङो मुंख्लं खाम्फा गायसनदों। बे मुंख्लं खाम्फा गायसननाया दा जोंहा 90% जाबाय। बे हिसाबै जोङो आसा खालामदों जे जोंनि जा बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होदों आरो आसा खालामदों जोङो जोंनि जा आसा बे आसाखौ लाखिनानै जोङो जोंनि बे प्रग्रामखौ मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै जोङो मिजिं थिदों। एसेनोसै। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम साबायखर बावबाय। दिनै जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा खुंनायजों लोगोसे गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरारि जथुम्मा खुंनायजों लोब्बा लाखिनानै सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनायनि जा गाहाय लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारिया जाबाय। लोगोसेनो दिनै बिथांमोननि बे गाहाय मावख' बेखौबो बेखेवनाय जाबाय। बिथां मनिन्द्र नारायण नार्जार सारनि दारै बेखेवनाय जाबाय। लोगोसे बे फैबाय थानाय जा सनाथि मायथाइ फोरबो खुंनायावहा जाखिनि हाबाफारि लानाय जादों जे सावराय मेल लानाय जादों आरो खन्थाइ मेल लानाय जादों। बेफोर जाहाथे गासै हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारथों बेखौनो जों आसा फारिदों। लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो जा 52थि जथुम्मा बोसोरारि जथुम्मा बेबो जाहाथे मोजाङैनो मोजां जाफुंसारथों। बेवहाय जाहाथे मोनसे थुनलाइयारि फोथारावहा जौगासार होनाय एबा फेहेरनायावहा जों मोजां गरन्थ लानानै जाहाथे थिरांथा लानानै जों थांखि लानो हायो। बे जथुम्मायावहा जों मोनसे थिरांथा फैगोन बेखौनो मिजिं थिनाय जादों। बेखिनियानोसै। थांदो जाबाय एबार बे गोथाङावलाय रेजिं जायो नालाय आखाया सार आखाय खोनाय बे मोखाङावल' फुननांलाय दे दाना हा एसे होदो माबा खोनाय हादो आखाय नांगौ फैदो बाबाखौ नायदै बाबाखौ मा जादों
सिद्दाखौ नायदो हाया हागोन